तो हेलो लोगोफोर गुड इभिनिं टु इउ लोगोफोर तो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय आरोना तो लोगोफोर नोंथांमोना एसेबाबो माने थाम्बनेइलाव नायनानै बुजिखाबाय जानो हागौ आं मानि थाखाय भिडिअ लाबोदों तो लोगोफोर इसेबां लाजि सिं नंगौना नङा लोगोफोर नैबे थाम्बनेइलाव नुनाय बर' हिन्जावा मोनसे फेसबुकआव बेफोरबायदिनो गावनि दुगैनाय मानाय बेफोरबायदिखौ गाज्रि बेफोरबायदि भिडिअ खालामदों आरोना जेन'बा खालामजाथावै आरोना इसेबां लाजि सिं तो नंगौना नङा लोगोफोर नोंथांमोनाबो नुनानै एसेबाबो नायनानै बुजिदो माबायदि भिडिअ खालामदों तो मोजां भिडिअ खालामनो हाया नामा बेफोरबायदि गावनि देहा सोलेरफोरखौ बेफोरबायदि देखायनाय मानाय बेफोरबायदि गोबां जागासिनो दं जोंनि बर' हारिनि बे हिन्जावफोरा आरोना तो इसेबां लाजि सिं गावसोर मा खालामदों बेखौनो गावसोर मिथिला आरोना जेबो थाल गैला ओरैबायदि जालांबाय इसेबां लाजि सिं लोगोफोर तो नोंथांमोना कमेन्ट खालाम लोगोफोर नोंथांमोना कमेन्ट खालामबासो मिथिगोन बेफोरबायदि भिडिअ लाबोनाया मोजां ना गाज्रि तो लोगोफोर नोंथांमोना कमेन्ट खालाम आरोना इसेबां लाजि आं दिनै माने भिडिअ बानाया सानबाबो दिनै बानायनांगौ जादों आरोना लाजिनानैनो ओरैबायदि लाजि सिं आरोना लोगोफोर तो बिदि जायोबा जोंनि बे उननि बर' गथ'फोरा मा जानांगौ बिसोरबो बेफोरबायदि सोलोंलांगोन नंगौना नङा बिसोरनिफ्राय सोलोंलांगोन गिदिरफ्रानो बेफोरबायदि गाज्रि भिडिअ बानायनाय मानाय बेफोरबायदिखौ स्टप खालामाबा तो इसेबां माने लाजिनांथाव आरोना बुंनो थाङोबा तो गावखौनो गाव बर' होननानै बुंना लानो माने एसेबाबो बोरैबा मोनलायसै आरोना तो बेफोरबायदि जोंनि बर'खौल' बेफोरबायदि गाज्रि भिडिअ बानायनाय मानाय बेफोरबायदि भाइरेल जानाय गोबां नुयो दानि जुगाव आरोना माने बेलेग हारिफ्राबो जोंनि बर'खौ बेफोरबायदि माने गाज्रि नोजोरजों नायग्रा जालांबाय आरोना तो ओरैबायदि लाजि सिं ओरैबायदि दुखुनांथाव तो दिनै भिडिअ ओरैबायदि आरोना लोगोफोर तो आं दुखु मोननानै बेखौलाय जास्ट एगजामपोलसो आरोना बियो बेलाय मा बिनि बाप माने भिडिअ खालामग्राफोर दङ आरोना बिनिफ्राय गाज्रिसिन तो नोंथांमोनाबो नुबोखाबाय जानो हागौ सिगांनिफ्राय माबायदि जाबोगासिनो जोंनि बर' हारिया तो बेनोसै आरोना लोगोफोर दिनै माने भिडिअ बानायनांगौ जानानै माने बानायना फैबाय नोंथांमोननि थाखाय नोंथांमोना मा सानो नोंथांमोना कमेन्ट खालामहर लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोना तो मोजां मोनाबा कमेन्ट खालामहर मानि थाखाय मोजां मोनाखै आरो जोंनि बर' हारिनि हिन्जावफोरा बेफोरबायदि जायोबा मा जागोन नोंथांमोना कमेन्ट खालामहर लोगोफोर तो बेनो आरोना लोगोफोर दिनैनि भिडिअ लोगोफोर आं दिनै रागा जोंनानै दुखु मोननानै लाजिनानै भिडिअखौ खालामनाय जादों आरोना लोगोफोर तो नोंथांमोना जास्ट नायनानै बुजिदो आरोना बेफोरखौ लाबोनांगौ ना लाबोनाङा भिडिअफोराव नोंथांमोना बुंबासो आं माने मिथिगोन नोंथांमोना कमेन्ट खालाम तो बेनो आरोना थेंक इउ स' माच लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय।